Hello. How do I shoot? Hello, shoot dong. Like lúc nào bro shoot ba? Comment shoot đi. Shoot dong đi. Comment, lagi berkomen. Masa video. Geremsa Bosumtari like dan thank you like होनायनि थाखाय आरो आंनि एमबियाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर. Good morning, same to you, Geremsa. सिखारबायना सिखाराखै? Welcome. सिखारबाय. Okay. यालै ओरैनो फैयो थाङो मानसियानो थानो नागिरा. रावबो बारा सिखारखायाखै खोमा. Ada. Comment shoot deh. Ang 3 Ober
सिखार हायो बिदि एसेनो मोजांलै एसे फुङाव सिखारनो हायो एसे मोजां बांद्राय सानजौजासे उन्दुबा देहायासो दुरबल जायो दं सानै जाबायमोनलाय खारलांलायबाय सासे फुंनि बारखौ जानांगौथ' आरोलै फुंनि बारखौ जानो हागौ हायोबा बेरायनो हानांगौ मर्निं वाक खालामनो हानांगौ आंहा देहायानो थिग गैयालै ओंखायनो दासान्दि एसे लेट जादों आंहा दासो मोजां जादों लोमजानानै दाख्लैनिफ्रायनो लोमजागासिनो दिखाया अब्लासो बोरै जाखो अब्लासो देखाया मोजां मोजां थायो औ फुंनि बारहावाखौ जानो हाबासो मोजां थायो देहाया होनबा साबस्रांनाय माबा फैयो ओमफ्राय देहायाबो थागद जानो नागिरो थागद जालाङो दुरबल जायोना मायावबो उन्दुबाय थाबा दुरबल मोनलांखायो देहाखौ दुरबल मोनो बांद्राय उन्दुसोनानै थाबाय थाबा आंनावबो मेगननि प्रब्लेम जादों भाइरास फैदों नोंनावबो जादोंबा दे मोजां नायनानै ला द्रप होनानै ला ओमफ्राय बिदिया जारलाथारलै जेरावबो गोसारथारदों बे जानाय मेगनजों माबा जायैनि माबाजों माबा इउस खालामजाबावासै दे बारा नायलायबाय थाजाया बारोसो बेयो थाफा देरबाय थाबाथाय बारलांनो नागिरो आरोना कर'ना सिस्टेमसो द्रपफोर मोजां होनानै माबानानै ला बार फोनांनो नाङा ओमफ्राय माबाखौ मेगनखौ रावबो फैया माथो लागासिनो ट्रिटमेन्ट लागासिनो दं
न'खराव जाजोब्बाय गासैनावबो। आइयै जारला जानोसै ना गासिनाबो जाजोब्बाय खनसेनो बोरै जाजोबखो एक्सुलि माबाखायोलै बारदेरखायो बे सासेनाव जाजोबबाथाय बे माबाबाथाय नायलायनाय जानोसै ना मेगनाव नायलायबाय थानाय जानोसै ना जों बारलांनो नागिरो बारलाङो दे मोजाङै चेकआप खालामजा दे जारलाथारलै बेखौ फाहामनो हायाबाथाय गाज्रिबो जालांनो चान्स थायो मेगना मोजां फाहामनांगोन नों बहानि मोननाय ओमफ्राय दे थां दे चिरांनि आं क'क्राझारनिसो खाथियानो जायो होमबालाय चिरां बारा गोजान जाया चिरां मा जायगा बेंटलनि बेंटल जोंनाबो बिबोनांनि हिनजाव दङ माबायावहाय बेंटलनि सिनायनाय नङादां नोंसोरो गामिखौ आं बारा मोनथिया मा गामि दंमोनथाय बिसिना फुजा ब्रह्म आगै फैबाय हाय आदा गुड मर्निं सेम टु इउ आगै सफैनो आंनि लाइफआव सफैनो हानो थाखाय थेंक इउसै मा खालामदों सिखारबायना सिखाराखै आगै फुजा आरोथ' थ' फुङाव नों लाइभ होबाय आदा बिदि होआबानो उफाय गैया टाइमखौ मोनलायलाया माथो उफाय गैया दा दस्रानावबो थांनांगोन ना बेंटल फैयाखै नामा नों थांनाया थांबाय होमबाबो आं बारा बेरायनाय जायाखै आरोना बेरायनाय जायाखै आङो जोंहा सोर फैखो आकाशदि हाय ब्र' गुड मर्निं सेम टु इउ आकाशदि आंनि लाइफ स्क्रिनाव सफैनो हानायखाय थेंक इउ फुजाया मा होनदों जोंना लाइक होनानै दे आकाश आं बिसिनायावनो दं आदा दे गुड मर्निं फुजा नै जोंहा माबाया गेरेमसा
बुं बुगालि फुजा बुगालि दा फुजाया मा होनदों आं दिनै लाइभ होआलै दा मानोबा माबा मा होनदों आकासा मा होनदों ब्लु अके होबाय दे दा फुजा मा होनदों गेरेमसा मर्निं टु नो माबाया मा होनदों आकासथिया मा होनदों फुजा लोगो जादो दा ब्लु होबाय आङो आकाश होलाय कमेन्ट हरलाय मोनसे ओरैनो बादों आदा जोंहा एमजे आबो फैबाय दे लाइक डन थेंक इउ लाइक होनो थाखाय आरो आंनि एमजे आव सफैनो हानो थाखाय थेंक इउ गुड मर्निं गैयान थेंक इउ सेम टु इउ आब' गेमसा मा होनदों जोंना नां हारा दा 9 आव होदो फुजानो मानो बाखोबा फुजायाबा आकाश कमेन्ट हरना दोन आं बेग हरफिनगोन थांबाय खोमा फुजाया माबायाहाय नोंनाव थांबाय खोमा फुजाया मा होनदों गेरेमसा नायनि र'नो माबाया मा होनदों मा होनदों साहा लोंबाय नामा लोंथ'वाखै आं लोङाखै गुजुनाया दाबो खामाखैलै मोजां जायाखै दाबो गुजुनायानो नां बारा अयभास गैखाया एक्सुलि साहाखौ जोङो माबा सफैनो हाबाय दै निहा ब्रह्म बसुमतारी अफिसियेल थेंक इउ आंनि एमबिआव सफैनो हानो थाखाय निहा सिखारबायना सिखाराखै जाथ्राय लायबाय नामा लाइभखौ बेरे फुंजानिनो फुङाव होआबा नोंसोरनो सानसुखौ होआ सालाफोर दाना बेरे फुंजानि होनदों दा एमजाया बुंदों गुड मर्निं ओमफ्राय जोंहा मा होनदों नेहा फ्रेन्ड फुंनि मा जाखोनो सिखारबावाखै खोमा नेहाया दा मा होनदों गेरेमसाया गुड मर्निं एमजाया मा बुंदों आं दासो मर्निं एक्सारसाइज खालामना दसे जिरायदों अके फुजाया जोंना मा होनदों एमजे गुड मर्निं नेहाया मा होनदों ओंखाम संगासिनो बा देस जार गोदै मिनिखायो माथो नेहा मा होनदों जोंना आरोबाव मा होनो एमजे सा लोंखांबाय नामा बाय ओंखाम संगासिनो साहा लोंखांबाय ओंखाम संगासिनो ओमफ्राय एमजेआ मा बुंदों
गुड मर्निं फुजा ओमफ्राय गेरेमसाया मा बुंदों बिसिनायावनो दं नामा फुजा गन्थं खान्दिया देमजाया मा बुंदों मा फाजा संगोन मा फाजा संगोन निहानो ओमफ्राय आकाशदिया मा होनदों गासैबो सापर्ट बेक खालाम दै कमेन्ट नायना अके माबा लोगो गैयाबा लोगो जाजोब दे आं सोरखौ लोगो गैया नों थांसैबा नों माबा खालामना गालांबाय आरो खोन्थाना गालांखा बेक खालामहरथों बिसोरो आरो नङाबा उनाव खालामबाबो उनाव खोन्थाहरबाबो जायो दे गोसोखौ गैया खालामना ला दे माबा होनदों एमजेआ दे गोदान दंबा लोगो जानि फैनो ओमफ्राय फुजाया मा होनदों जोंहा हाय गेरेमसानो सोरनिबा कमेन्टफोर जायाखैलै सोरनिमोनथाय बेयो एमजे लोगो जाबाय आकाश फुल भिडिअ नायदे फुल भिडिअ नाय नङाबा होनजायो गासिनिबो फुल भिडिअ नायना हो एसेबां सानजौ जासे नामारा अलसिया जायो फुजानो एमजेआ मा होनदों जोंना अके आकाश आं बेक खालामगोन भिडिअ नायना खालामदोना आकाशनो फुल भिडिअ नायना खालाम नङाबा आनजालायो नों आनजालायोबा बयबो दुखु मोनलायनाय थायोना लोमजानो ओंखारदों गेरेमसा डार्लिंनो एमजे मानदों औ मानो लोमजानो ओंखारखो आकाशआ मानदों अके एमजे ब्र'नो दा गेरेमसा बुंदों मुलि जाना हैनो दा मा बुंदों नेहाया मासे थाखो 120 बायदि बानाम उन्दैनि बायदि बानाम होगोन ना मारै जाखो मारै होनखोलै जथाय खाथेरा रुनो आं बारा स्पिड फरायनाय अयबास गैथ'वालै दा नै नालाय बारा गोबाव जायाखै नोंसोर बायदि गोबावबाथ' एमजेआ मा होनदों नामा एमजे लायनो फुजाया एमजे मोनथिया हायनो ओमफ्राय नेहाया मा होनदों एमजे मिगिजों जानोसै आंनो एमजेआ अन
ए गोथाव दे निहा आबो गोथावनो मेगियाबो गोथाव जागौनो मेगियाबो गोथाव गेरेमसा माबा फुजा माने गेरेमसा थाबाय नामा थांबाय नामा जागौमोन अन साबा दं र' दं फुजा डार्लिं बुगालिनो सोरनिबा कमेन्ट स जायाखै रे सोरनि बियो कमेन्ट सोरनिफ्राय बेलाय एमजे अन्स आगै मा खबरनो मोजाङानो दासान्दि बोरै खारजोबखो माखो कमेन्टफ्राव गेरेमसायाबो बुंदों सिखारदो फुजा उन्दुगादुरि सोरनिब्रा मोनसेल' फिसा हरनाय दे सोरनि स' जायाखै हायल' नु दे आमलु होना होनाय नोंनो मा होनदों आं दा 10 आवसो सिखारगोन गेरेमसा दाउ लागावबाय 10थासो सिखारसिगोन होनबा नोङो मानसि गुफुरखाजों गोमो बुगाव जागोनबोलाय फुजा बारा उन्दुनाया मिनिनो हरगारबायलै सोर सोर दं साथाम दङ दे कमेन्ट गाइस कमेन्ट जोंहा मा बुंदों आं मानसि सिखासो मानसि सिखावसो फुजा डार्लिं बुगालिनो फुजा जोंना मोनदों आदा आं गुफुर नङालै गोसोमसो माथो फुरखौ गावनो नुथारो नोंखौलाय मिनिगारबायलै मा होनदों ए नंगौ नामा गेरेमसा आं गियोलै मानसि सिखावखौनो जोंहा बुरखां बसुमतारी सफैबाय आंहा गोजासै आंनो थेंक इउ आंनि लाइफ सिगाङाव सफैनो हानो थाखाय बुरखां गोजासो आंनो गोजासो
दे गेरेमसा मा बुंदों? मोजां थाखा नङाबा खावहैजागोनबो बुगालि गन्थं खान्दिनो खारखोना माखोलै सानै मानसियासो ब्लदबाय खिथालांखाबाय मारैबो ओइ कमेन्टस जायाखैलै सोरनिबा साहा लोंबाय नामा? लोङाखै आं साहाखौनो बारा अयबास खालामखायाखैलै माबा बुरखां फुङाव बारा लोङा आङो गेरेमसाया मा होनदों जोंना मैयानि दाउ बेदरा गोथावथारमोन नायना फुजा दारलिं नामा फुजा दारलिंनो फुजामोन मैया माबामोन आरोना दाउ बेदरबो आं नायाखै दै भिडिअ हरो ना मादोंथाय आंनि कमेन्टस फरायासै आदा ओइ कमेन्टसथ' जायाखै दे आं नोंनो ब्लक होनानै होन दे दहायनिफ्राय बिदि जागासिनो नोंनिया दे ब्लक होदों आङो दे कमेन्ट हरदो दहायनिफ्रायनो स' जायाखै गाबबायसो कमेन्ट दे हो आं ब्लुखौ लाना खारसै आदा ओइ खारनो मोना दै न'आव थांनानै सिख'नानै लायगोन आं ब्लु खालामबा ब्लु लाना खारबाथाय खारलायबाय सोर दंब्रा सानैल'सोलाय सोर दङ लागाव ओमफ्राय माबाबो थांबाय खोमा सेस आं ब्लु लाखिहैगोन दै आदा सेस आकासा खिथालाङाबो नालायब्रा हैद ब्लुखौ लाना थांबाय र' दे आं ब्लु लाखिगोनलै आकास रिमट जोंहा माबायानो गेरेमसा मा होनदों मानसियानो बारा मोजां नङा ना फुजाया बेखायनो बिदिनो जायो बे बुगालिया ना ओमफ्राय फुजा मा होनदों आंनि न'खौ नुखायाखै नों आदानो नागिरनानै थांगोन आङो
फुजा गावदांमोन ना बबे होननानै नोंगौ नामा गेरेमसा नंगौ नामा गेरेमसा हिन्जाव सिखावनो आइया हिन्जाव सिखावसो जाबायलायबायमोन दाना नेहाया मा होनदों आंनिफ्रायथ' मेरला लुला लाना खारो माथो ओमफ्राय मा होनदों फुजाया नोंलाय आदा गेरेमसाया मा होनदों आगै फुजा माबा होनदों दे आंखौबो ब्लु हो लाना खारनोसो नागिरदों खोनाखै नोंबो मोनखाबाय नो नैखौ सानसे लाना खारबा सप्ता खनसे लाना खारबोगोनलै नोंनिखौ र' नेहा दाखारखा लानानै फुजानि मोखां नायनि फुजानि लोगो गैया माने नोङो गेरेमसा बुंदों आं नोंखौबो खावहैनि नाय मोजां थाखा फुजा दार्लिंनो ओमफ्राय फुजाया मा होनदों जोंना फैलाय गेरेमसा दम दंबा लागाव गैखालालै होखासिगोन बियो दा थांखासै गेरेमसा नेहा बुंदों नोंबो लाबोदों दै आंनिफ्राय ब्लुखौ आइया आंलाय माला लाबोखो नोंनिफ्राय ब्लुखौनो लायाखै आङो फुजानि मोखाङा संग्रायजों समानखा गैलालै आं ब्रेकफास्ट खालामग्रोनि दे ब्रादार अके खालामग्रो दे MRD हायनो हेल' MRD आंनि एमजा सफैनो थाखाय थेंक इउ लाइक फुजाया मा होनदों गेरेमसा नों दा आंनि लाइफआव थांबा देगोन आं मोनथिखानो एमजेया मा होनो एमजे फैफिनबाय आं थांथ'नोसै दे खामानि अके MRD गुड मर्निं सेम टु इउ MRD गुड मर्निं MRD होनदों फ्रेन्ड MRD फ्रेन्ड बाय अल फ्रेन्ड अके MJ अके पूजा नेहा कमेंट करो यार क्या हुआ सब लोग
फुजा आदा ब्लु खौ लाखिथ'दो आं अके लाखिबाय दे फुजा साथाम दङ सोर सोर दङ कमेन्ट हरद' सिरि सिरि थायो गावस्रा माबा या सालाफ्रा खालामजोब्बाय थाथ' दसे थाथ' होनदां सफैसिगोन खोमा निहाया मा होनदों फुजा बेक खालाम फुल भिडिअ नायना थांबायसो खोमा फुजाया दङ वास फुजाया माथो जा मटिटिका थार हायनो फुजाया मा होनदों आब' निहा आं दा बेक हरगोन दे नानिनो आं ओंखाम संग्रोनि दे अके दा हरलायबानो जाबाय एमआरडिबो खारबाय एमजिबो खारबाय गेरेमसाबो खारबाय गैला माथो एसे बुरजा बादि नुदोंमोन आं मानसिफोरखौ लाइकआनो सयथाल' माथो सोर दङ दासो एफा गोबाव थानानै बबेनिफ्राय गुरब्ला नोंलाय थांबाय ना ब्लुसो लाबायमोन आं आइदै मा होनदों बियो र' आं खालामनि खामानि मावनोसै अके
थाफैबावो नामा बेलाय आब'निहा आं दा बेग हरफिनगोन दे नानिनो आं ओंखाम संग्रोनि दे सोर फैदों दे कमेन्ट हरलाय माथो थाङो फैयो थाङो सोर दं कमेन्ट आं रावखौबो थोना थोननायानो थोनखाया आं मालाय आं बिफिन लाबोनानै गस्ला लाबोनानै सोर दं सानै दंमोनलै सोर दं कमेन्ट हरदे फैयो थाङो थाथेरा मानसियानो कमेन्ट थाइगिर बेलाथि फैदां
जाले आं माने दानो मोननायबो दा थांफिननानै आरो लायफिननांगौ नांगौबा गाबोन फुङाव जायाखै मैयासो गोजोन मैगङा हाजार जाया मैयासो 시리즈? 한식 정자고 Sudong. Kaman hode. 아니야? 대리 무장장은 고로에 발이 가만 봐. Oleh kakak ini, sampai diri jong Pumila ni bagus na sah. Sige, boleh pumila ni. Pumila ni bagan leh. Sir pun dah boleh. Kesah sah. Pumila hasil hidup hidup. Kalau kan ni raya mana hidup kamera ni. Kami ni dah cukup baik dah. Kami dah cukup. Kami dah ini. Kita dah ini. Kau sebab dah lepas tu lama. Ini macam tu lah. Angkara lama tu ni. Sermangga paslang nani. Sermangga barali. Barang oleh katin jum. Katin mana ni je? Sermangga barang sih. Oh, sermangga barang ni ke sahat mana ke? Katin mana ni je? Jingsu. Tahu deh. Kami lagi memberi tinggal pun buat itu bisa dah. Sudong. Walai kulo na thapli bida suru sese. Rinki like down. Thank you like ini takai. Nengah gue masih lana karbat.
Hello, hello, hello. Good morning. Sorry dong, susu dong. Susu dong deh. Like comment hey. Comments. Mana sih? Beri di sini yang ini dong. Wah, ada wis kerakai. Bau dong nung dong nung đâu không phải vậy bau dong đâu không phải vậy nhỉ mà đừng hello nữa hả mahi hello mahi di mari hello Ring good morning, same to you, Mahi. Amandang, oh no. Ring kia, Mahi Amandang. Like don't think you like it on the guy. Mahi Amandang, ma. Kalamdang. Ini dong. Kontang. Mandang ma. Mukang kita ya nua mati angin itu bener juga dengan ini sih personal kan hello nih ya like Amanda ma lemza ma angjung logo gaya nama neng logo dongखायोथ' आरो आङो भिडिअ नायनाय कमेन्ट नुवा नामा नोङो कमेन्ट हरो आं खथ'नो हेल' होननाय जालाय आं सिखार थ'वाखैनो दा बा bahagianya morning to bahagianya mak kalamdeng neng bahagianya baik niha bangunan mahi sih niha sama mahi amandeng oh nanggo nama Yara mandang Rohna Mahya mandang dong saha leng gasnya ang bahagi onay
Yara B now. The B, low little calibre. Yar ma metai bahagi. Gak metai jasuli kan metai lu sumur kaili, ringkia. Ang onro sikarani ang okay sekali. Mahia mandeng rode alti ang tang tabay kharwai simba karena simba nbe nisha ba Mahindai mari channel 016 Aduh.